बयनिसिमबो गोजोन बेलासे लोगोफोर नोंथांमोना नैबे थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनाय गोदान भिडिअखौ दासिमहालागै नायाखै अब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायनो हागोन। बेनिखायनो बे भिडिअखौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नायलां। निउ कामार चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै गालां आरो भिडिअखौ मोजां मोनो अब्ला भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामनानै हो। आं बेफोरबायदिनो गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। नोंथांमोना आंनि गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ बयबो जोबजासिम नायलां होनब्लासो नोंथांमोना मिथिगोन नैबे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। आं बिथांमोननि चेनेलखौ लास्टाव बुंनानै होयो, बेनिखायनो बे भिडिअखौ नायलां। लोगोफोर दिनैनि बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों लुबिया सिख्ला। बियो मोनसे बड' शर्ट फिल्म। दासिमहालागै नैबे गोदान बड' शर्ट फिल्मखौ फुल नायाखै अब्ला नैबे भिडिअनि जोबनायाव नायनानै लानो हागोन। नैबे भिडिअआव कास्ट महरै दङ रैसु, सनिता, बिएनटपि, आनान। बिथांमोना नैबे भिडिअखौ फुलै आपल'ड खालामनानै होलांबाय। दासिमबो नायाखै अब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायदो। नैबे भिडिअनि स्क्रिप्ट आरो स्ट'रियानो जादों जुलि मुसाहारि। नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों आरो नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों दैदेन औवारि। नैबे भिडिअखौ फुल नायनो थाखाय बिथांमोननि दैदेन प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। नैबे इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि बे गोदान बड' शर्ट फिल्मखौ नायनानै लाहैदो। दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि चेनेलाव थांनानै बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो जेन बिथांमोना बेफोरबायदि गोदान भिडिअखौ थाब लानानै फैबाय थानो हायो। बिथांमोननि भिडिअखौ नायनानै मोनसे कमेन्ट खालामनानै होदो आरो बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। लोगोफोर बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां। नोंथांमोननावबो बेफोरबायदि गोदान भिडिअखौ आंनि चेनेलनि गेजेरजों आपडेट होनो सानदोंब्ला नोंथांमोना आंखौ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम आरो वाट्सएप ग्रुपआव जइन जानो हागोन।